जोंना नै मागोनि जेसेबांखिनि न'खर दङ बे न'खरफ्रा माने मा सावदों मा मादों बेफोर आइटेमफोरखौ माने ज' खालामनानै बयनोबो जाहोयो आरोखि नै बिथिं ओमफ्राय मैया औ मा लाबोदोंथाय औ दे बेनिफ्राय बे प्राइजखौबो दिनै रानगोन आरोखि बेनिफ्राय बाबा कारेन दरजा फां सिमा फैगोन होसर राजा होसर मोजां फां होनदों मोजां फां ओरै नारना हो लग हो मामाय बेखौ होला लालाय इउटिउबारनिखौबो लाफा जोंहा गोथाव सिथाव जाथारसै मागोनि 1 थारिखनि इउटिउबारालाय जागोन ना जाया इउटिउबाराबो जागोन जानायालाय नै इउटिउबारनिबो होफा बेयाव नैबे सिथाव होबाय गोथाव हा औ गासिबो आंनो होजोब अननायखौ मागोनि बयनिसिमबो गोजोननाय थाबाय नै जोंहा बाबाफ्राबो दंजोबो नैबे लारु थावनि सिथाव बयनिबो न'खरनि दा बियो गोथाव सावथारलै नै सोरनियाव नैबेयाव होदो नै इउटिउबारनाबो बेबो मोनसे नाम थासिगोनब्रा बे सिथाव माबायानो मा होनो थावनि गोथाव इसे गोजानसो बोनो हायाना माबायदि साइसआव जादों नायनो होदो जुरिजेननानै बे साननैनि हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो हादोंमोन आरो लोगोसे बे हाबाफारियाव जोङो रायजो हिसाबै जिबायदि गाजा गोमजायै जोङो गथ' गथाय लानानै बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनानै बारहोहरनो हाबाय बिनि थाखाय आङो गासैबो रायजो राजा दैदेनगिरि बिबानगिरिफोरनियाव आङो आंनि हामग्लायनाय मागोनि दमासिनि हामग्लायनायखौ बावहरबावबाय आसा खालामो बे मागो फोरबोआव जोंनि गासै सुबुङानो रंजा बाजायै जि जानाय फोरबो बावहाय खहा जायालासिनो बयबो बे फिथा सिथावखौ मोनजादों होननानै आङो आसा खालामगोन दायो जोंहा बे मागो फोरबोखौ लोब्बा लाखिनानै जि साननैनि हाबाफारि जों खुंफुंबाय गिबियावनो जोङो गथ'फोरखौ लानानै माखासे फिसा गोसो गोजोननायनि मोनसे बादायलायनाय लादोंमोन आरो बे बादायलायनायाव जोङो गिदिर माबा मोनसे प्राइजफोरखौ जोङो हायाब्लाबो गोसो गोजोन होनाय एबा थुलुंगानाय गथ'फोरनो एसे फिसा प्राइज राननो सानदोंमोन बिनिखायनो दिनैनि बे प्राइज राननाय जिबा हाबाफारिखौ एसेब्लाबो ओरैनो आङो आफादगिरि महरै नाजावथिबाय आरो जायनोखि बादायारिफोर बिसोर नेनानै दङ आरो रायजोफोरनि बादायारिफोरनि बिमा बिफाखौ नेनानै दङ जेसेबांनाखि गोजोनथावना
आयदा जोङो खुंदोंमोन बिनि सायाव बान्था होनो थाखाय मैयानि बानजाय आफादबादि दानानै होनायफ्रा रेडि जानानै दङ दायो बादायारिखौ सामलायनाय जाय बिथांमोन दङ बिथां प्राणेश्वर नार्जारि अरन ब्रह्म आरो बिथां बेना मा नाम आयंने हिमिस बसुमतारी हेमिस बसुमतारी बेहाय बिसोरो सायख'नायनिफ्राय आरम्भ खालामनानै मैया बिसोर बिबान लादों जाय आयदायाव जाय बाहागोगिरिफ्रा देरहासारबाय बेफोरनि मुं थं आरो बिमा बिफा बेफोरखौ गासिबो मख'नानै दायो बिथांमोननि सायाव आङो बुंथिनो थाखाय बिथां प्राणेश्वर गयारिनिसिम आं बेखौ दैथायहरबाय। खुलुमबाय दा गिबियावनो जाय बादायारिफोर देरहानो हादों बिसोरनि मुंखौहाय फारियै लालांसै गिबियावनो मोसानायावथ' सासेल' थाबाय बहुद मोजां मोसादों साबायखर त्रिसा ब्रह्म त्रिसा ब्रह्मखौ आग बारायनानै फैनायनि थाखाय खावलायहरबाय दा आङो बे मानखौहाय जोंहा नगेन गयारि नगेन गयारि बाबा माने बिनि आखाइनिफ्राय लांफैनांगौ त्रिसा ब्रह्मआ आग बारायनानै फै जोबोद मोजां मोसादों एकदम दा बेखौ ओरैनो फिसा थांदो बिमाया थांदो खाथियाव फिसा ओरैनो होनाय जाबाय दे जोबोर साबायखर त्रिसा ब्रह्मनिसिम आरो फैगोन बोसोरावबो आरो बिदिनो मोसालांनायनि थाखाय खावलायनाय थाबाय बैसागुआवबो मोसानायनि थाखाय खावलायनाय थाबाय आरो दा सेकेन्ड माबायाव जोङो हाबाफारियाव खेलाया जाबाय थिं बुनायावहाय दा थिं बुनायनि प्राइजखौहाय लांनो फैनांगौ गथ' हिनजावसाफोरनि फिसासो थेवबो हिमाकिनि नार्जारिया प्रथम पुरस्कारखौ मोननो हादों हिमाकिनि नार्जारिया फैनांगौ हिमाकिनि नार्जारिया पुरस्कारखौहाय जनलाल नार्जारि लांनो थाखाय खावलायबाय हिमाकिनि नार्जारि फिसा आरो ओरैनो दे फिसा पुरस्कार आरो जेनेबा ओमफ्राय सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादोंमोन प्रतिभा नार्जारियाथ' दे हिमाकिनियानो फैबावदो सेकेन्ड पुरस्कारखौहाय बिब'आ मोनदों आरो सेकेन्ड पुरस्कारखौहाय प्रतिभा नार्जारिया मोननो हादों बिनि उनाव जों थांगोन मार्बल लानानै खारनाय सामसजों मार्बल लानानै खारनाय बेहाय गथ'फोरनि माने सिख्लाफोर गथ'फोरनि गेजेराव प्रथम पुरस्कारखौ त्रिसा ब्रह्मआ मोननो हादों त्रिसा ब्रह्मआ पुरस्कारखौ लांनो फैनांगौ त्रिसा ब्रह्मआ सोरनि आखाइनिफ्राय प्रबिन ब्रह्मनिफ्राय प्राइजखौ लांनो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय त्रिसा ब्रह्म मार्बल लानानै खारनाय सामसजों मार्बल लानानै खारनाय त्रिसा ब्रह्मआ मोननो हाबाय आरो सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादों
Himakini Narzaria. Himakini Narzaria second prize मोननो हादों. प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय प्रबिन ब्रह्मनिफ्राय। खेला दुलायाव भाग लानायनि थाखाय जोबोद साबायखर। आरो एबार जाबाय सामस लानानै खारनाय हौवा गथ'साफोरनि आरो प्रथम पुरस्कारखौ मोननो हादों दैदिल बसुमतारी। दैदिल बसुमतारी फैयाखै ना? दैदिल बसुमतारी नुजाफैयासै ना? बसुमतारी निरब बसुमतारी बसुमतारियाबो गैथ'ला प्राइजखौ दोनथ'नाय जाबाय। आरो हौवाफोरनियावहाय मोननो हादों प्रथम पुरस्कारखौ फोदायसा बसुमतारी। फोदायसा बसुमतारिया नुजाफैयासै गैथ'ला। सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादोंमोन हिसाबै नेक्स्टआव सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादोंमोन फुंखा गयारी। फुंखा गयारियाबो बर्तमान गैथ'ला। बेखौ पुरस्कारखौ दोनथ'नाय जाबाय। प्राइजआ बिदि फुंखा बिमानो गथायनाय जाबाय। दे होदो। गथायनाय जाबाय। दानिया फैलायबाय मार्बल लानानै खारनाय हिन्जावफोरनि प्रथम पुरस्कारखौ मोननो हादों मेनका बसुमतारी। बेखौहाय रनेन गयारी बाबाया गथायनो थाखाय खावलायनाय जाबाय। वाह देलायग्रा बुस्थुखौ मोनबाय ना? उनावहाय सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादों अनामिका ब्रह्म। अनामिका ब्रह्मनोबो रनेन गयारी बाबा प्राइजखौ गथायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिजियाव खुन्दुं सोनाय बे दसेल' जाबाय थेवबो प्राइज होनो लाबाय जोङो। प्रथम प्राइजखौ मोननो हादों हिमाकिनी नार्जारिया। बिजियाव खुन्दुं सोनाय हिमाकिनी नार्जारिया धनन्जय बसुमतारीनिफ्राय पुरस्कारखौ लांनो फैनांगौ। हिमाकिनी नार्जारी सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादों उसिका नार्जारिया। उसिका नार्जारिया पुरस्कारखौ लांनो फैनांगौ। उसिका फैबाय मिउजिकेल चेयाराव फैबाय। मिउजिकेल चेयारावहाय गथ'फोरनियावहाय फार्स्ट प्राइजखौ फुंजा ब्रह्मआ मोननो हादों। फुंजा ब्रह्मआ प्राइजखौ महेश्वर बाबानिफ्राय प्राइजखौ लांनो फैनांगौ। फुंजा ब्रह्मआ प्राइजखौ लांनो फैनांगौ। जोबोर मोजां। आरो बेवहाय मोननो हादों सेकेन्ड प्राइजखौ हिमाकिनी नार्जारिया। हिमाकिनी नार्जारिया प्राइजखौ लांनो फैनांगौ मिउजिकेल चेयारनि गथ'फोरनि। इथिं प्राइजखौहाय दे महेश्वर जोबोर साबायखर। आरो बेहायनो मिउजिकेल चेयाराव थार्ड प्राइजबो लाफादोंमोन। बेखौ मोननो हादों लुथाय बसुमतारी। लुथाय गैया। लुथाय बसुमतारीया मोननो हादोंमोन। बिमा दंमोन ना बिमाया? प्राइजखौहाय बिमाया
बिमाया लांफैदो प्राइजखौ गथायनाय जासिगोन दे फार्स्ट प्राइज थार्ड प्राइजखौ होनाय जाबाय आरो बेवहाय दंबावो एसे गिदिर गथ'फोरनि बेहाय मिउजिकेल चेयारनिनो फार्स्ट प्राइजखौ करन ब्रह्मआ मोननो हादों करन ब्रह्मआ प्राइजखौ लांफैनांगौ होनाया बे दिदोम ब्रह्मआ प्राइजखौ होनांगौ दिदोम दे ब्रह्मखौ आं निफ्राय प्राइज होदो दिदोम ब्रह्मनिफ्राय फिसालानो आंनो होनांसिगौ मिथियाबा थांदो दे फिसाला होलाय जोबोद मोजां बाहागो लाहैनो थाखाय प्रथम मिउजिकेल चेयार गिदिरफोरनि सेंग्राफोरनि गिदिरफोरनि माने औ फुंखा ब्रह्मआ प्रथम प्राइजखौ मोननो हादोंमोन फुंखा ब्रह्म ओमफ्राय सेकेन्डखौ मोननो हादोंमोन फुंखा गयारि गयारियाबो गैथ'ला बिमानो हरदो नङा बिफानो पुर्णिमा गयारिनो पुरस्कारखौ फुंबिलि बिमायानो होनो गथायनो बुंनाय जाबाय सुनुति होनो थाखाय खावलायनाय जाबाय दे जोबोर जिखुनु पुरस्कारखौ जि दङ बेखौनो हरनाय जाबाय आरो उपाय गैला दा ड्रयिंआवहाय प्राइजखौ मोननो हादों प्रतिभा नार्जारिया हिमाकिनियानो फैनानै लांफैदो लाइस्रि बसुमतारिखौ होनो खावलायनाय जाबाय ड्रयिंनि प्रतिभा नार्जारिया आरो बेयावनो थाबाय गिदिरफोरनियाव सनालि गयारिया सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादोंमोन सेकेन्ड प्राइज बे माबानि फार्स्ट प्राइजखौ मोननो हादों हिमाकिनि नार्जारिया मोननो हादों हिमाकिनि नार्जारि फार्स्ट प्राइज खोन्थाहरनानै मिथिंगानि नुथाय जोबोर समायना आखिदों प्राइजखौ नामबो मिथिलाय लांला प्राइजखौ हरनाय जाबाय अरुण ब्रह्मनि आखाइनिफ्राय बोखारदोलाय सेकेन्ड प्राइजआ मोननो हादों नर्मिका सरगयारि फैयाखै मोननो हादोंमोन जाह्नबी ब्रह्म पुरस्कारखौ लांनो फैनांगौ थार्ड प्राइज मोननो हादों दे जोबोर समायना सावगारि पुरस्कारखौ बिमानो गथायनाय जाबाय दानिया पुरस्कारखौ मोननो हागोन बोहैथि बसुमतारिया पुरस्कारखौ लांनो फैनांगौ थांद' बोहैथिया थांद' प्राइज पुरस्कार मोननो हाबाय गुड आरो दंबावो आरो बाहागो लानायनि थाखाय
जोंहा दिङा बसुमतारिया पुरस्कार लांनो फैनांगौ दिङा बसुमतारिया बाहागो लादों जथेस्थ' खस्थ' खालामदोंमोन बिनि थाखाय कलम मोनसे होनाय जाबाय खालमासिनि थाखाय बयबो थियारि जानानै थाखादों औ सानफ्रोमबो सियार खेलाखौ गेलेबाय थाखा पुरस्कार राननाय हाबाफारिया जोबथ'बाय दा बेलेगथ' आयदाथ' गैला दा एसेनोसै आफादगिरिनिसिम गथायनाय जाबाय माइकखौ फंनैसो बुंनानै फोजोबनाय बान्था राननाय आयदाया जोब्बाय होननानै फोरमायथिबाय जोंनि दैदेनगिरि बिथां प्रानेश्वर नार्जारिया जिखि जादोला जों मैयानिफ्राय बायदिसिना आयदायै जोङो मागो पुर्णिमा मागो दमासिखौ खुंबाय सेथियाव जोंना बेलागुरबो दंमोन नैथियाव मैया जानाय लोंनायबो दंमोन थिग बेबायदिनो मोसानाय मुसुरनाय बायदिसिना आयदा आरो गेलेनाय बेबायदिनो दिनैबो जोङो नैथि सानावबो जयग' होथि होनानै इसोरजों जोङो अनजाथाव हाबा मावबाय जयग' होबाय जोङो इसोरनि खाथियावनो सतबांसा लाबाय जे देग्लायनि दमासिनिफ्रायनो जोङो जोंनि जिउआव जोंनि जिउ लामायाव फरायसाफ्रा फरायनायाव आबादारिफ्रा आबाद मावनायाव साख्रियालाफ्रा साख्रियाव बिजनेसमेनफ्रा बिजनेसमेनाव जाय जेरावखि जोङो जिउ राहा लाया मानो जोङो गोख्रोङै गावनि जिउखौ लाखिनांगौ आरो जोङो गासिबो गोरोबनानै थालायनांगौ आरो अनलायनांगौ जोङो मोनसे मोजां आयदाया मैयानिफ्राय दिनैनिफ्राय जोङो जयैनो मागो दमासिखौ खुंलायनो हाबाय मिनि गाग्लाबनानैबाबो आरो जिखिनि दिनैहाय बादायारिफ्रा देरहासारनानै बान्था मोनबाय बिसोरनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरनिखि बान्था मोनाखै बिसोरो बाहागो लानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आरो दिनैनि बे बान्था राननाय हाबाफारिखौ एसेयावनो जोब्बाय होननानै आङो फोसावना होबाय गोजोन्थों